मोसा हगदाव मुंनि इको टुरिज्म गोदानै बेखेवदों क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय एबा क'क्राझार सहरनि खोला फारसे 10 किल'मिटार जानथायाव थानाय हिरापारा गामियाव मोसा हगदाव मुंनि इको टुरिज्म गोदानै बेखेवदों। बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बेखेवना होयो आरो खौरांनि गेजेरजों फोरमायोदि गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगायाव जिब जुनार एबा मोसाफोरा फैना हगदावो होनना बुङो। बेनिखायनो मोसा हगदाव इको टुरिज्म मुं दोनदों होनना बुङो। मोसा हगदाव इको टुरिज्म ससाइटिनि आफादगिरि आरो सोद्रोमाफोरा दावबायनो बेरायनो आरो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ मोसा हगदाव इको टुरिज्मआव फैनो थाखाय खावलायहरो। खोब गोजोनथाव खौरां। बे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङाव थानाय जे मोसा हगदाव होननाय मोनसे जायगा, बियो खोब समायना। बिनि थाखायनो क'क्राझार जे ओनसोलनि खोलाहा फारसे दिप्लाय थांनायनि लामानि सिगां मोनो 8-9 किल'मिटार जानथायाव थानाय। बियो बड'लेण्ड ओनसोलनि बावखुंग्रि समस्तिनि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङावनो गोलैयो। दा बे मोनसे जोंनि चक्रशिलानि सारिगिदिं बेबायदिनो समायना रमायना जायगाफोर दङ आरो बिनि गेजेराव नैबे मोसा हगदावबो मोनसे। बेखौ गोदो गोदायनिफ्राय जोङो मिथिगौ, आबै आबौमोना खोन्थालांदों। बियो मोनसे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङाव थानाय। बियो बलांगुरि मोनसे गिदिर दैसा दङ। बे बलांगुरि दैसानि साखाथि फाखाथि ओरैहाय बानद्रां हाजो, ओरैहाय सुजाय हाजो, ओरैहाय माइनाव बिन्दो, ओरैहाय दैसा गोरान, ओरै मोसा हगदाव, ओरै दाउजें गन्थं जों बेंखनजानाय बे मोनसे दैसानिफ्राय बोहैबोनाय मोनसे दै नाला बियो। बे एरियाया मोनसे जोबोद समायना आरो बे एरियायाव गासै बे चक्रशिला वाइल्ड लाइफआव जेसेबां जिब जुनार दङ, नैबे बलांगुरि दैसानि साखाथि फाखाथि बा मोसा हगदाव होननाय जायगानि साखाथि फाखाथि बेहाय थाजोबो। बेखायनो बियो मोनसे गोदोनिफ्रायनो मोनसे मुंदांखा जायगा। बेखौ दिनैहाय वाइल्ड लाइफ सेंक्सुरि जानायनि उनाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ थांनाय माखासे बोसोरनि सिगाङाव प्रिजार्भ खालामनो थाखाय बेयाव फरेस्ट बांलाबो लुफैनाय जादोंमोन। नाथाय माखासे जोथोन गैयैयाव बियो गोग्लैसोना दङमोन। दिनैहाय फिन बे ओनसोलनि खेरखामुरि ओनसोलाव थानाय बा उजानपारा BCCनि सिङाव थानाय नैबे ओनसोल आरो बे उजानपारा सिङाव थानाय ओनसोलनि माखासे सांग्रां सेंग्रा मावथि बिथांमोनहा बेखौ मोनसे रैखाथि होनांगौ। बेखौ मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दावबायारि मिरु खालामनांगौ। बेखौ बे सिन्थाजों दिनै बे बिथांमोनहा दिनैहाय बे हाबाफारिखौ मावदों। आङो खोब साबायखर होदों बिथांमोननो। बे मोसा हगदाव इक' टुरिज्म ससाइटिनि जे दैदेनगिरि बिथांमोन, आफादगिरि नेहाथारि आरो बे उजानपारा BCCनि चेयारमेन जेकेट नार्जारि बिथांमोननि इनिसिएटिभआव नैबे दिनैहाय मोनसे बड'लेण्ड ओनसोलनि चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङाव थानाय मोनसे दावबायारि मोनसे सेन्टार, बे मोनसे मिरु जादों। बिनि थाखाय आङो बेखौ महर होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे मोनसे आङो आसा खालामदों बियो बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोसो बोनो हानाय मोनसे दावबायारि सेन्टार जाथों, आं बेखौ आसा खालामदों। बेखायनो बेजों लोगोसे आङो फोरमायबावनो सानदों, जोङो नैबे जे मोसा हगदाव होननाय जे मोनसे मुंदांखा, बियो जोंनि आबै आबौमोनहा जोंनो खोन्थादों। जों मिथिगौ, जों उन्दैनिफ्राय जोङो मिथिगौ। बे हाजोआव जों मालाबा बेरायफैयोमोन। बै समनिफ्राय जोङो बे एरियाखौ जोङो मिथिगौ। मोसा हगदावनि गुदियाव दङ बेहाय गोदो गोदायनिफ्राय बियो गोबां गिदिर मोनसे अरनबारिमोन आरो बे अरनबारियाव गोबां जिब जुनार दंजोबोमोन। आरो बै समाव मोसाया जेब्ला बेलासि जायो, बे बेलासि जानाय लोगो लोगोनो मोसाया, बे अरनबारिनि मोसाफोरा नैबे मोसा हगदाव होननाय जायगा, नैबे हाजो थिलायाव फैनानै हख्रावफैयोमोन जाहैबाय। आरो
गासिबो मैसायानो ज' जाफैनानै हख्राव फैयोमोन, हगदाव फैयोमोन। बेखायनो गोदोनि आजै आजौमोनहा आबै आबौमोनहा बेखौ मोसा हगदाव होननानै मुं दोनलांदों आरो दिनै बिनि थाखाय बे मुंदांखा। बेजों लोगोसे बे मोसा हगदाव एरियायावनो खाथि खाला ओरैहाय बलांगुरि दैसाजों नांजाबनाय आरो ओनसोला मोनसे जोबोद समायना। बियो मोनसे सारिउफाले सारिगिदिं हाजोजों बेंखन जानाय, सानजाहाबो हाजो, साहाबो बान्द्रां हाजो, सोनाबहाबो सुराय हाजो, दैसा गोरान हाजो, ओरै मोसा हगदाव हाजो, ओरै दाउजें गन्थं हाजो, बे बेंखन जानाय बे मोनसे बलांगुरि दैसाजों नांजाबनाय बे मोसा हगदाव। आरो बे बलांगुरि दैसानि एरिया गुवार मैदामाव बे ओनसोलनि जेसेबां जिब जुनार दङ बेयाव जोङो नुनो मोनो। दाबो जोङो बेयाव दङ, जों गोबां उन्दैनिफ्राय जों मिथिगौ। गोदो जों उन्दै समाव जोङो नुदों बेयाव मोसा लख्राखौबो जोंबो नुदों। दाबो बेयाव अमा दङ, दाबो गोबां मै दङ, दाबो गल्डेन लेंगुर दङ, दाउजें दङ, जिसिबां मोदै जाहामालाय इसिबां दाउसिन दाउला बे ओनसोलाव थायो। बेखायनो बेखौ मोनसे जुदि जोङो सरखारनिफ्राय बेयाव मोनसे जोंनि जिब जुनारखौ नायनो थाखाय बा रैखाथि होनो थाखाय मोनसे मोजां जुदि बेखौ बेबस्था लानानै जुदि इयुन समाव जुदि जौगाखां खालामोब्ला बियो थारैनो गमामायैनो बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे मोजां दावबायारि मिरु बा इक' टुरिजिम स्पट जागोन होननानै आङो आसा खालामो आरो आं खावलायनो सानो। जाहाथे जोंनि सरखारनिफ्राय जोङो बेखौ इयुन समाव जौगाखां खालामनो बिथांखि लानो हायो, बेखौबो आङो जोंनि डिपार्टमेन्टनि सारमोनखौ आङो खावलायगोन आरो आसा खालामदों बियो मोनसे नैबे ओनसोलनिनो जायफोर बिथांमोनहा बे हाबाफारिखौ मावजेनबाय बिथांमोनहा अराय दावबायारिफोरनि, रायजो राजाफोरनि थुलुंगा मोननानै बेयो मोनसे जोंनि गोसो बोनो हानाय मोनसे बेरायग्रा थावनि बा दावबायारि मोनसे मिरु जाथों, बेखौ आङो मिजिंथिनानै आरो जोबथारनायाव दिनैनि बे मोसा हगदाव इक' टुरिजिम बे पार्कखौ जे बेखेवनायजों लोगोसे फैगौ ख्रिस्टमासनि आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे फैबाय थानाय बोसोर 2023 मायथाइनिबो बयनिसिमबो आङो आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामदों जाहाथे बे 2003 मायथाइनि जे बोसोराव 2023 मायथाइनि जे बोसोरा जोंनि साफ्रोम सुबुंनि गोग्गो देहा, गाहाम जिउ आरो बायदिसिना जोंनि सुजुग सुबिदा गोजोन खौसेथि लाबोना होफैदों, आं बेखौ आसा खालामदों आरो आर'ज गाबदों। आरो फिन जोंनि नोंथांमोन दिनैहाय बे मोसा हगदाव इक' टुरिजिम ससाइटिनि दैदेनगिरि नोंथांमोन, मेडिया पार्सननि नोंथांमोननो आङो साबायखर बावबाय आरो आं खोब गोजोननाय मोनबाय दिनैहाय बे मोसा हगदाव इक' टुरिजिमखौ बेखेवनो मोननानै। आरो बियो मोनसे जोंनि थाखाय मोनसे बड'लेण्डनि मोनसे प्रपार्टि बा मोनसे सम्पति जागोन, आं बेखौ मिजिंथिनानै जोबथारनायाव आं बयनिसिमबो साबायखर बावबाय। जोंनि माबायाव दा इक' टुरिजिम माबाया मोसा हगदाव इक' टुरिजिम बे माबायाव डिपार्टमेन्टनिफ्राय जों माखासे सुबिदाखौबो मोनखायाखै मोननाया, जों गावनि आखाइनिफ्रायनो जों खरस खालायना मावनाय जादों। आरोबाव लोगोसे जोंहा माखासे दाउसिन दाउला जिब जुनार नुनाय हिसाबै बाहाय जों बेरायनो मोनसे खाबु बानायना होदों गासै सुबुंफोरनि थाखाय। बयबो सुबुंफ्रा जोंनि बे माबायाव टुरिजिम स्पटआव बेरायफैनानै नायफैनो हागोन। जे माखासे गोदान बोसोर फैगासिनो 2020 दंनाया दंजोबो, बेफोर गासैबो सुबिदाया जोंनाव दंजोबो। जाय बेरायफैगोन बा पिकनिक जाफैगोन बेफोर गासिबो सुबिदाखौ होनाय जागोन आरो बाहाय नियम निथिया बेनो। बे दा जोंहा बेहाय माखासे बांद्राय लोंला जालाखौ जों बांद्राय एक्सेप्टबाव खालायनाय नङा। जोंहा माखासे गावनिनो आयेन बानायनानै दोनखानाय दङ, दा बेफोरबायदि आयेनजों बिसोरखौ जों सोलिनो थिनगोन। ओमफ्राय जुदि जोंनि आयेननि अपराध जुदि मावोबा जों बिथांमोनखौ माखासे पानिसमेन्ट होनायबो जागोन आरो। हाबफैनायनि टाइम आरो हाबनायनि टाइमा जाहैबाय जोङो फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगायाव जों बन्द' खालामहैनाय जागोन। बे जोंनि गामि होनोब्ला जों 6थासो गामिनिफ्राय जों मिलायनानै बाहाय सेंग्राफ्रा, जों लाइमोन सेंग्राफ्रा ज' जानानै जों बे खामानिखौ हाबाफारिखौ मावनाय जादों।
लोगोसे बे बायद'आ गोदो प्रमिला ब्रह्म बायद'आ जेखिनि मावनानै गालांदोंमोन बन्द' जादोंमोन दा जों बेखौनो नायनानै नायफिननानै जोङो माखासे हाग्रा बंग्राखौ दुजोबनायखौ एवस्रांनानै जों बेखौ फोसाबफिननाय जादों बानायफिननाय जादों दा बेखौनो जोङो मोजाङै फोसाबनानै जाहाथे इयुनाव बेहाय माखासे मानसिफ्रा बेखौ बेंनानै जोंनि जिब जुन्थु माखासे मोख्रा बिदिनो दाउमा दाउसा बिदिनो दाउजें बायदि रोखोम दाउमासार बेफोरबायदिखौ जों जाहाथे जोंनि ओनसोलनि सेंग्रा बेंग्रा बेखौ ज' जानानै बेंफिननानै जाहाथे रैखा खालामनो हायो जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा देनां बेफोरबायदि जिब जुनारखौ नुफिननो हायो दा जों बेनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों आरो थारमाने जोङो बाहाय इक' टुरिजिम बानायदों जे जोंनि लाइमोन बेखार सेंग्राफ्रा आनइमप्लयमेन्ट बिथांमोना जे मोनसे गोसोखांनानै दिनै इक' टुरिजिम स्पट दिनै बेखेवदों आंहा बाहाय आंनि VCDC ओनसोलनि जे 6-7था गामिया बेखौ जे बेखेवनानै दिनै लाइमोनफ्रा मोनसे टारगेट लादों बे टारगेटआव आं माने बिराद मदद दङ आं फुल सापर्ट दङ दा बेबायदिनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बा सेंग्राफ्रा दिनै आनइमप्लयमेन्ट जानानै ओरैनो जाहाथे बेखाराव थाया जाहाथे बेफोरबायदि मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजाफोरनि सायाव मा खालामनो सानो नोंथाङा? रायजो राजाफोरनि सायाव आङो बेखौनो बुंनो सानोदि जे थांनाय 2007 मायथाइयाव जे आगोलाव जे प्रमिला रानि ब्रह्मआ जे एक्जिस्टिं हिसाबै दिनै खुलिनानै गालांदों बाहाय बहुद मानसियाबो आगोलाव फैखायोमोन आरो दाबो आङो रायजो राजाफोरखौ बाहाय ज'यैनो फैनानै जाहाथे जोंनि नैबे पिकनिक स्पट टुरिजिमखौ नायफैगोन आरो माखासे जिब जुनाराबो गैया नङा जोङो दंखायो गल्डेन लेंगुर दं जेरै आं नामफोरखौ बारा बुंजोबनो रोङा जिब जुनारनिखौ दंखायो जोंहा सिगां एसे बिबुंथिगिरिफोर बिथांमोनहा बुंलांबाय बेखिनिखौनो आङो बुङो आंनि गोजोननाया बेनो थारमाने लाइमोन सेंग्राफ्रा आनइमप्लयमेन्ट हिसाबै दिनै जे मोनसे टुरिजिम बेखेवनानै लानो हादों बेहाय आंहा जोबोद